इसा मानसियाथ' हुसाव गैया गथ'आथ' जोनोम जामारबाय दा गथ'खौ बोरै बिमानिफ्राय गोजान खालामनो हागौ साननो गोनां जानानै फैबाय इसायाथ' दाबो हुसावनो फैयाखै बे हुसाव फैयैनि सिगाङावनो आं गथ'खौ खोमाग्रोनांथारसिगोन खना गनला गासैयावबो सिसि केमेरा दंजोबो अब्ला आं गथ'खौ बोरै गारहरनो आरो दा गथ'खौ सोरनोबा हरनोब्लाबो लांग्रा बेबायदि अकस्मात मानसि बहा मोनो मा खायदा बाहायनो आं गथ'खौ माबोरै इसानिफ्राय खोमानो बे गथ'खौथ' आं मालाबाबो गावनि गनायनानै लानो हाया आरो बे गथ'आ थायोब्ला इसानिफ्राय गोजान जानायाबो आंनि एसे गोब्राब जागोन बेनिखायनो गथ'खौ सिखोमानोसै आरो आं दैजिखौ लानानै बेसेबांबा गोजानाव खारलांनोसै बेबायदि थाबाय थाब्लाबो जानाय नंला गोख्रै माबा मोनसे खालामनो नांथारसिगोन आं डक्टरखौनो लोगो हमनानै डक्टरनो एसे थाखा दिन्थिब्लानो डक्टरानो मावगोन बायदि मोन्दों आं बे खामानिखौ र' डक्टरखौनो लोगो हमहैना नायनि आजिखालि डक्टरफोरा थाखा दिन्थिब्लानो गोसोआ मम बायदि गेलेजोबखायो नों हुसाव फैबाय सरिसोहाय बालि पुतुला बनायबाय थानाय समावसो बबेनि एथ'ग्राब बारहुंखा फैसोखोथाय माबाहाय लोगोफोर एकदम पुतुला बानायबाय थानाय समावसो दा बानायाब्लाबो जाया दोनब्लाबो बिथिं लेट जालांगोन मा खालामनो जेब्ला पुतुला बानायबाय थायो बे समावसो अबेनि बारहुंखा फैखो न'खौनो सोमावग्लुबजोब्बाय गुंग्रुं गांग्रां इथिंबो गुंग्रुं इथिंबो गांग्रां न'फ्रानो मावग्लुबजोब्बाय दा थिंफोरनि गाबनाय आवाजानो हाबजोब्बाय पुतुलायाव अखाबो जा खोरोमदों अखाबो जुब जुब हादों अब्लाबो आङो पुतुलाखौ बानायबायहाय लोगोफोर एसे एनै गुंग्रुं गांग्रां आरो अखानि आवाजफोर हाबोब्लाबो जेबो दासानसै दे लोगोफोर माथो खालामनो जोंना बुखिनाय खामानि नालाय दा अखाब्लाबो सान्दुंब्लाबो बार बारब्लाबो बुखिनो गोनां जायो आरो एसे नोंथांमोना बुजिनानै निमाहा होलायदो आरो दे रागासो जोनो ओंखारखायो आङो बारनि बोथोरफोरखौनो जेब्ला खामानि मावो अब्लाल'सो जि बार फैयो जेब्ला सान्दुं गोसा जायो जेब्ला गरमजों थानो हाया अब्लासो बारानो थोबसेबो फैया आसरितसो जेब्ला अखायाव दुगैनो लुबैयो जा सान्दुं दुङो जेब्ला माइ लामनो सान्दुं दुंनो नागिरो जि जोब जोब अखा हायो माने एसेबां सुद्रथाय अखाफोराबो बारफ्राबो सरि लोगोफोर रागाहैनो धेमालियैनो बुंदों लोगोफोर थारैनो अखा बार फैमारदों एसे आवाज होनो हागौ जेबो दासानसै दे आरो मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै गालांदो लोगोफोर जोबोर गोजोननाय थागोन नायगिरिफोरनिसिम रोन आं फिसाजो मोनखो ना फिसाला मोनखो खोथाखौथ' आं सिखोमानो नांथारसिगोन साननाय थांखिखौथ' जाफुंहोथारनांसिगोन रोन बुंदो रोन आं हौवासा मोनखो ना हिन्जावसा मोनखो इसा नों मानो सोंथाबबाय थाखो दे नोंखौ दुखु मोनगोन साननानैनो खोन्थानो गोसो गैयामोन आं इस दुखुनि बाथ्रा रोन मा बुङा मानो आंनि फिसाया बोरैथो नों जोंनि फिसानि मोखांखौ नुबायना सालै सिरि थादो मानो सिरि थानो रोन मानो जेबो बुङाना हौवासा ना हिन्जावसा सोंबाबो खोन्थाया नों खोन्थालाब्लाबो आं थांनोसै आं उथिनो हासिगोन रोन थौलाय आंखौ हमनानै थिखो आंनि फिसानि सेरसिम आंखौ लानानै थौ जोबोर गोसो जाबाय आं इसा नायनो दा लुबैसै नोंनि आंनि गथ'आ उदै सिङावनो गोथैखामोननो गथ'आ गोथैसो मा नंखाय थगायदों नों मा खालामखो नों आंनि फिसाखौ बेबायदि जानो हागौ आंनि फिसाया उदै सिङावनो गोथै रोन नों मानो मिसा खोथा बुंखो आंनि गथ'आ गोथै नङा इसोर बोरै खोथा बुंखो नोङो बोरै खोथा बुंखो जोनोम जानाय से मिनिट सिगाङावसो आंनि उदैयावनो जोनाय गथ'आलाय बोरै उदै सिङावनो गोथै जाखो आं जोनोम होखांनायनि उनावनो गथ'नि गाबनायखौ आं खोनादों नों थगायबा हाया मोनथिगौ नोङो आरो जोनोम जाखांनाय जायगानिफ्राय लानानै नार्सफोर डक्टरफोर बिसोर आंनि गथ'खौ नायै नायै मिनिबायबो थादों
नार्सानो बुंथारदों। आयु माथो गथ'ना नायलाय नै गन्थं बिजौआवनो सबाय बिमा दङ आरो गुस्थि सेराव सबाय बिमा दङ गथ'नि होननानै बुंथारदों। अब्ला बोरै गोथै जानो हाखो? दैजिया मोनथिगोन। दैजिया थगायनाय नङा। बे आंनि बिनानाव। बे आंनि नस्थ'खौ मालाबाबो नायना थानो हाया। दैजिया मोनथिगोन। दैजिया खोन्थागोन। दैजि नों बबेयाव दङ? जानांगौ नोङो दैजिखौ माबा मोनसे बुद्धि फोरोंनानै दोनो। र' आं दैजिखौ नागिरलांनि। आंनि गथ'खौ आं नागिरलांनो। आंनि फिसा। र' इसा, नोंनि देहाया जोबोर लोरबां। नों उथिनो नाङा। बे डक्टरा बिदिब्ला मा खालामदों जोंनि फिसाखौ? आं खबर लाहैनि र'। आं नोंनो फैनानै खबर होफैगोन। नों उथिनो नाङा। नों जोबोद दुरबल। दे र' आं थांनानै फैदों डक्टरनिसिम। जोंनि गथ'आ बोरै गोथै जानो हागौ? आं बिमा बिनि। आं बेखौ गोरबोआव 9 मास लादों। गथ'नि जोनाय, गथ'नि गेलेनाय। आं मिथिगौ बियो गोथै नङा। नों जेरैखि जाया अन्नानै आंनि फिसाखौ नों आंनो होफैफिन। हिन्जाव माहारि जानानै जुदि आं सासेबो गथ'नि बिमा जानो हाया, हिन्जाव माहारिनि आंहा जेबो सिन थानाय नङा। प्लिज आंनो आंनि गथ'खौ लाबोफिन। सना, राजा सना, नों नुहुरदोंना बै अखाफोरखौ? बेसेबां समायना गावदांदां। बेबायदि नोंनि महराबो गावदांदां। राजा सना, आं नोंनि मादै। सना राजा, गोसो जादों आंनि अननायखौ नोंनो थोजासे लुफावनानै होनो। नाथाय राजा, आस'खान्दा जिउ, आस'खान्दा अननाय, नोंनि थाखाय आंनि अननाया जासिगोन। राजा, नोंनि नोम्फानि गाज्रि आखलखौ नों दाला। नोंखौ दिनैल'सो आं बामनो मोनसिगोन। नोंनि देरनाय, नोंनि मिनिनाय, नोंनि गाबनाय, नोंनि गेलेनाय आं दिनैनिफ्राय जेबो नुनाय नंला। नोंनि नोम्फानि गाज्रि आखलनि थाखायनो आं दिनै बेसेबांबा गोजानाव थांनोसै। नोंखौ आरो नोंनि मामाखौ नागारनानै। राजा, जुदि आं थाबाय थायोब्लाना नोंनि बाबाया नोंखौ आरो नोंनि आइखौ नागारनानै आंखौ बिहारि लानो हास्थायबाय। आं दा नोंसोरखौ नागारनानै दुखु होनानै बोरै नोंनि बिफाजोंलाय बिहारि जानांगौ जाखो? बेनिखायनो आं नोंखौ दिनै लास्ट बामस्रानानै आं बेसेबांबा गोजानाव थांनोसै। सना, थादो नोङो दे। नों थादो। नों नोंनि आइजोंनो देरदो। नोंनि आबैमोना नोंखौ नायफैगोन। आं थांनोसै। गोसो गैयाब्लाबो नोंखौ नागारलांनो गोनां जासिगोन। नों थादो राजा सना। आं थांनोसै। आं बेसेबांबा गोजानाव जायखारलांनोसै। नों थादो दे सना। गोरलै गथ'आथ' जोबोर अनथावथावमोन। नाथाय अब्लाबो नोंखौ नागारलांनांसिगोन सना। थादो। इसोरा अनोब्ला सानसे नोंखौ लोगो मोनफिनसिगोन आं। गथ'आथ' गोबावानो जाबाय। बिखौ बिमानि सेराव लांनानै बिनो जानाय आहार होनो नांसिगोन। डक्टर, गथ'नि मोदोमाव आखाइ होयै सिगां आंनि फंसे बाथ्रा खोनासंग्रो। गथ'आ गोबाव जाबाय बेयाव थानाया। बिमाया हुस फैबाय जानो हागौ। दा गथ'खौ बिमानि सेराव लांनो नांथारसिगोन। गथ'आ जोबोर गाइखेर उखैबाय। गथ'आलाय हौवासा जाखो ना हिन्जावसा जाखो? गथ'आ हौवासा। बिदिब्ला नों गथ'खौ लानो फैबाय? डक्टर सार, आं लानो फैयाखै। नोंनो होनोसो फैदों। आंनो होनो? मा होनो? डक्टर सार, बे गथ'आ आंनि नङा, बेखौथ' नोङो मोजाङैनो मिथिखागौ। बे गथ'आ सोरनि? बेखौ इसा आरो नों मोजाङैनो मिथिगौ। दा बे गथ'खौ आंनो नाङा। बे गथ'खौ दा नोंनो होदोंमोन आरो नोंनो लाफिननो नांगौ। नोंनो बेसे रां नांगौ बेखौल' बुंदो। नों बेखौ मा बुंखो? नोंनो बेसेबां रां नांगौ नों बेखौ बुंदोल' आरो फैसाखौ लानो राजि जादो। गथ'आथ' जोबोर अनथावथाव। नाथाय आं बे गथ'खौ मा खालामनो? डक्टर सार, नोंथाङा मा बुङो मा बुङा आं बेखौ मिथिया। नाथाय आंनि हिन्जाव इसानो आं गथ'खौ थैबाय होननानै बुंदों। दा नोंथाङा मा राहाजों आंनि इसानि गोरबोनिफ्राय बे गथ'खौ सिखोमानो हागोन बेखौ नोङो सोलो खालामदो। नोंनो बेसे नांगौ बेखौल' बुंदो। आंनो रां नाङा। रांजों आं मानसिनि जिउखौ फोजोबनो हाया। जुदि बे गथ'खौ नोंसोरनो नांलाब्ला नोंसोर हौवा हिन्जाव सानैबो फै, आंजों रायलायफै।
आं बेबायदि मालायनि जिउखौ लानानै गेलेनो हाया। आंनि आखायाव गोबां मानसि दङ जायफ्रा गथ' मोननो रोङै, बिफोरो गथ' नागिरफैयो। आं बिसोरनो दान हरगोन, बिसोरो खांगोन फेदेरगोन, गथ'आ थांनानै थागोन। नाथाय आं गोबां नुदों गथ' नागिरग्रासो, नाथाय नों बायदि गथ' बुथारग्रा आं मालाबाबो नुवाखैमोन। डक्टर सार, नोंनो थाखा नाङाब्ला बे नोंनि खोथा, नाथाय नों आंनि फंसेल' खोथाखौ मानिदो डक्टर। बे गथ'खौ नों सोरनोबा गथ' गैजा रोङै मानसिफोरनो हरदो। नों बे गथ'खौ जिखुनु इसानि गोरबोनिफ्रायल' बोखारनो नाजादो। आं साननानै मोनला नोंसोरनि गेजेराव मा जादों, नाथाय नोंनि हिन्जावाथ' गथ'नि थाखाय बेसेबां सिमां आरो बेसेबां थांखि। बियो गावनि न'खरखौ बासायनो थाखाय दिनै बेफोरबायदि खामानि मावबाय, नाथाय नोङो मानो उल्था खालामनो सानखो? डक्टर सार, नोंथाङा जेबो मिथिया जोंनि न'खरनि खोथाखौ। जोंनि न'खरखौ जोंसो मिथिगौ। आंनो मालायनि थैनि गथ' नाङा। डक्टर सार, नोंथाङा बे गथ'खौ मा खालामो खालामदो। जिखुनु आं इसाखौ गथ'आ थैबाय होननानै खोन्थाबाय। आरो माबायदि हौवा बियो? मालाय हौवाफ्रा गथ' मोनैनि हाजार हाजार थाखा गारनानै गथ' मोननो हास्थायदों, नाथाय बिहा सानसेखालि दावखा आरो गोमथा होननायनि सानै मानसिया आंनियाव गथ' नागिरफैनायमोन। दा बे गथ'खौ जुदि रावबो नायग्रायानो गैलाब्ला बे गथ'खौ आं बिसोरनो हरनायानो मोजां जासिगोन। हेलौ, औ, सोर बुंदों? हस्पिटालनिफ्राय बुंदों, आं डक्टर।